खुलुमबाय गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम। आङो गोनां भिडिअ लाबोबाय थागोन। ब्रेकिं निउज हाग्रामा महिलारिया बुंदों बिजेपिनि एमसिएलए सानैनो इएम होनाय जागोन। बिटिसि सरकाराव बिजेपिनि इएम सानै मोनसिगोन। बेनिफ्राय बिथाङा बुंदों गिभ एन्ड टेक पलिसि माबा मोनसे लाबा होनोबो रोंनांगौ। थारमाने गावसोर दा आसामनि मन्त्रि सभायाव गावसोरबो सासे मन्त्रि मोनबाय नालाय, दा बिटिसिनि माबायावबो इएम सानै होगोन बिटिसि सरकारावबो बिथाङा। बेनिफ्राय आरोबाव बुंबावदों 26आवसो नुगोन, 26आव बुंदों। माने बे 5 मासनि मन्थ्रियावलाय मा 26आवसो मेन होननानै बुंदों। ओमफ्राय गाव नोंथांमोनहा होमबा सिट शेयार खालामनानै माबासिगोन नामा होननानै 50-50 नामा होनना बुंदोंमोन। दा बेवहाय बिथाङा बुंदों मा 50-50। खोनासं, नोंसोर मिन्थिया आंखौ, आं थाइसे होनानै थाइनै लाग्रासो होननानै बुंदों। दा बियो ब्रेकिं निउज। माने बिथाङा एनडिएजों थाफानायनि खारना बिथांनानो जाहैबाय बिटिसिनि सार्थ, बिटिसिनि उन्नयन। दा बेखायनो बुंदों आङो बिटिसिनि उन्नतिनि थाखाय माने बिपिएफ पार्टिया जेब्लाबो माने बिटिसिनि सार्थनि थाखाय, बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय डिसिसन लायो होननानै बिथाङा बुंदों। एसेनोसै, गोजोन्थों।